अदालगुरि आम्बागावआव हरखाबै मैया मिथिस्लाबै गिर्जा न'आव अर खामनाय जायगाखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो धनन्जय बसुमतारी बिथांमोना खौरां लाहैदों। मैया हरखाबै रावबो मिथिस्लाबै हरनि समाव अर खामनानै सेवहांगार जायो गंसे गिर्जा न'आ। नंगौ, अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आम्बागाव हालामनि जक्रा सेन्ट टेरेसा केथलिक गिर्जाया मैया हरनि समाव रावबो मिथिस्लाबै अर खामनानै सेवहांगार जायो। बे जाथायखौ लानानै ख्रीष्ट सिबियारिफोरा गोनो गोथो थासारिजों दुखुआव गोग्लैना दङमोन। थासारिखौ मोजाङै बुजिनो थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीया दावबायहैयो। आरो बे जाथायखौ लानानै जेबो गोनो गोथो सानालासिनो मोनफ्रोमबो हारि माहारिजों खौसे गोजोन थासारिखौ लाखिनो थाखाय खावलायो। लोगोसे खहा जानायनि थाखाय ओनसोलनि दैदेनगिरि आरो बिटिआर सोरखारनि मावफुं सोद्रोमा आरो एमसिएलए बिथांमोनजों सावरायनानै खहा जानायफोरखौ सुफुंनो राहा लागोनखौ फोरमायो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा।